कबिरालि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 44थि बोसोरसालिया जथुम्माया दिनैनिफ्राय साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जों खुंनो थाखाय थि खालामबाय। दिनै फुंबिलिनिफ्राय माखासे मेन गेट बेखेवनाय, डेलिगेट हल बेखेवनाय, गाहाय सायनासालि बेखेवनाय मोनफ्रोमबो हाबाफारिया जाबोबाय। दा जोंहा दङ थुनलाइयारि बादायनाय, लोगोसे माने जाय फरायसुला फरायसुलिफोरखौ मिशन 15नि मोनसे थाखाय जों सायख'नानै लाबाय दखरा आफादफ्रा बिथांमोननि गार्जेन्स दिथागिरिफोरखौ लानानै माखासे सोलोंथायारि बिथिङाव गार्जेन्सफोरजों सावरायनाय हाबाफारि जों लादों। बेखौ दायो दसे समनि उनाव जों थिग खालामदों बेखौ लानो थाखाय। आरो बेजों लोगोसे देग्लायनि जि 44थि बोसोरसालिया जथुम्मा बेजों लोब्बा लाखिनानै जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आरोबाव माखासे मेहेरगोनां हाबाफारिफोर जों लादों। जेरै बुलुर बादायनाय, थुनलाइयारि बादायनायाव जोंहा आयदा होदों फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ लानायाव इन्टारनेट एबा सुबुं बिजों ससियेल मिडिया हेफाजाब होदों बा होआखै। दा बेफोरबायदि हाबाफारि जों लादों दिनैनि सानसेनि बेखिनि हाबाफारि। बिनि उनाव जों मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय सेथि खोलोबनि थान्दै मेल जों जिरायगोन। आसा खालामदों बे थान्दै मेलनि गेजेरजों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे थांखिफोर लानो हागोन आरो बे थांखिफोरखौनो दिथा खालामनानै फैबाय थानाय जि बोसोरसेनि सम, बे बोसोरसेयाव जों मोजाङै मोजां दुलाराय बर' फरायसा आफादखौ बा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनलांनो हागोन आरो बे थांखि बायदियैनो जों सामलायनायाव हेफाजाब मोनगोन, जों बेखौ आसा फारिदों। बिनि उनाव गाबोननि हाबाफारि जोंहा फुंबिलि 4 रिंगायाव मुंख्लं महन्त रामसियारि गोसोखां माराथन खारनाय 4 रिंगायाव जोंहा दङ। बे हाबाफारियावबो बयखौबो बाहागो लाफैनो खावलायबाय। जायफोर माने स्पर्ट्स आयदायाव खोब माने गोसो गुदुं बिथांमोनखौ बाहागो लानो खावलायबाय। बिनि उनाव 7 रिंगानिफ्राय 7:30 रिंगानिफ्राय आफादनि बिरफिला बिरहोनाय आरो बिनि लोगो लोगो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय, बड'फानियाव खाम्फायाव बिबार बावनाय, गोबां बेबायदि हाबाफारिफोर जों रनसायदों गाबोननि थाखाय। दा बेफोर मोनफ्रोमबो हाबाफारियाव साफ्रोमबो नैबे ओनसोलनि आरो जिल्लानि सिङाव थानाय माने मोनफ्रोमबो दखरा आफादनि रायजो राजा नोंथांमोनखौ बाहागो लाफैनो आं खावलायगोन। लोगोसे बिनि उनाव जोङो 11:30 रिंगानिफ्राय 11 रिंगानिफ्राय आइजो जथाय आरो आबादारि आफादनि सावरायमेल जों थिग खालामदों। बेवहाय जोंनि आबादारिफ्रा बोरै आबाद जों खालामनांगौ, हारिखौ मोनसे गेरेमसा हारि जुदि जों गायसननोब्ला जों मोनफ्रोमबो दिगाव जोङो जौगालांनांगोन। रांखान्थि बिथिङाव जों गावखौनो एसे राफोद खालामनो थाखाय, जिहेतु बर' हारिया आबादजों माने नांथाबना थानाय मोनसे हारि हिसाबै जों आबादारिफ्रा जों गोसो होनांगोन आबाद मावनायाव। बेफोर गासै आयदाफोरखौ लानानै जों बे सावरायमेलाव सावरायगोन। लोगोसे न'खरखौ सुंथाना लाखिनो थाखाय जोंहा आइजोफ्रा गोबां मावनां खामानि थागोन। बिनि थाखाय आइजोफोरनि थाखायबो लोगोसेनो बे आबादारिफोरजों लोगोसे आइजोफोरनि थाखायबो बे सेमिनारखौ जों थिग खालामनाय जादों। बे सेमिनाराव नैबे कबिरालि ओनसोलनि बेजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि मोनफ्रोमबो खना खनला थानाय गामि आफादफोरनिफ्राय जाहाथे बे माने आबादारि आरो आइजोफोरनि जि सावरायमेल, बे सावरायमेलाव बाहागो लाफैनो थाखाय नोंथांमोननि नैबे मिडियानि गेजेरजों आं खावलायगोन। आरो बिनि उनाव जोंहा 1 रिंगानिफ्राय गेवलां मेल दङ। गेवलां मेल जों लानाय जादों। बे गेवलां मेलाव जों बेखेवगिरि हिसाबै उदालगुरि जिल्लानि DC बिथां प्रकाश रन्जन गरफलिया बिथांखौ जों हांख्रायनानै लाबोदों। बिथाङा जोंनि गेजेराव सम बायदि मोनफैगोन। जि सम जोङो 1 रिंगा जों होदों, बे सम बायदि फैनानै बिथाङा बेखेवनानै थांगोन। गतिके जों जेसे हायो समखौ होसोनानै बयबो रायजो राजाफ्रा जाहाथे 1 बाजिनि सिगां जाहाथे मोनफैयो। आरो DC बिथाङा गुबुन खामानियाव थांगोन होननानै बुंदों, बेखायनो बिथाङा जाहाथे 1 रिंगायाव कारेक्ट 1 रिंगायाव जाहाथे बेखेवनानै होलांनो हायो, बिनि परिबेसखौ जों गावनो दानानै लानांगोन। बेखायनो बयबो रायजो राजाखौ खावलायगोन जाहाथे समबादि फैयो। आरो बेवहाय गाहाय आलासि महरै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सार बिथां प्रमद बर' बिथाङाबो गाहाय आलासि महरै जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन। दा बेखायनो
बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायगोन जाहाथे जोंनि बे गेवलां मेलाव ग्रोम ग्रोमै फैनानै गाजा गोमजायै माने बाहागो लाफैगोन आं बेखौ खावलायबाय। लोगोसे जोबथारनायाव जोंनि जि बे साननैनि हाबाफारि मेहेरगोनां हाबाफारि लानानै 3 आरो 4 जानुवारियाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै जि जोङो बोसोरारि 45थि बोसोरारि जथुम्माखौ खुंदों बेयावहाय जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा अनसायगोन मोनफ्रोमबो आयदायाव बाहागो लाफैगोन बेखौनो मिजिंथिनानै आं माने बयबो रायजो राजानिसिम खावलायनो हरनाय जाबाय।